97,582 नम्बर लानानै उथ्रिसार जानो हादों मनदीप बर'आ। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि UN एकाडेमिनि फरायसा खाग्राबारि खासियासुबानि थागिबि बिफा बिपिन चन्द्र बर', बिमा प्रमिला बर'नि फिसाज्ला मनदीप बर'आ दिनैनि मेट्रिक आनजादनि फिथाइ फोसावनायाव 97 जौखोन्दो गासै 582 नम्बर लाना उथ्रिसार जानो हानानै खाग्राबारि ओनसोलनि थाखाय जौगानाय लाबोनो हादों। बेखौनो गोजोननाय मोननानै खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे मावथि बिथांमोना नखरसिम थांनानै खौरां लाहैनायखौ नुनो मोननाय जायो। दानिया फै मिथिना लानि बिथां मनदीप बर'जों लोगोसे बिथांनि बिमाया मा फोरमायदों खोनासंनि। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि मनदीप बर'। आङो UN एकाडेमि खैराबारियाव फरायदोंमोन स्कुलाव। ओमफ्राय आंनि गामिनि मुङा खासियासुबा, बेनिफ्राय उदालगुरि। दिनैनि जिथु मेट्रिक आनजादनि फिथाइ फोसावबाय, बेयावहाय नोंथाङा बर'नि बिजोंजों फरायनानैनो दिनै 97 मार्क लानानै मासि आवग्रिनो हादों। बेयाव बेसेबां गोजोननाय दं? गोजोननायालाय आं एसेबां मोनाखै। आं हाबावगोन होनना सानदोंमोन, नाथाय कर'नानि दायाव एसे आं उनथिं फासयनाय बायदि मोनदों। इमान क्लासफोराबो जाजोबैनि जायाव गावनो एसे खस्थ' खालामनानै फरायनो गोनां जादों। ओमफ्राय सारमोननिफ्रायबो एसे बायबांला हेल्प मोनदों। बेनिफ्राय हस्टेलावबो सासे सार दंमोन, बिथाङा आंखौ एडभान्स पार्सनेलि एसे फोरोंदोंमोन। बबे साबजेक्टआव हाइस्ट मोनद्रायदों? बबे साबजेक्ट होनबा आं गांथाम साबजेक्टआव हाइस्ट मोनदों, इंलिस, मेथ्स, ससियेल। बेयाव 100। बड'आव आं एसे खम मोनदों, 95 न? थुलुंगा होनायाव बिमा बिफायानो बुंजायो। बिसोरनो आंखौ सापर्ट खालामदों, जाहाथे हायाखैबाबो इयुनाव हाबावगोन होननानै बिथांमोनानो आंखौ सापर्ट होदोंमोन। फरायनाय समाव बिदिनो 10 घन्टा 11 घन्टा जेसेबां हायो आरोना, जेसेबां टाइम मोनो एसेबांनो फरायोमोन। एसे टाइम मोनबा गेलेलायोमोनबो हस्टेलाव। कलेजाव लागोन आरो मा स्ट्रिमाव लागोन आरो मा जानो गोसो दं? एडमिसनखौ आं टंला अरुण'दय कलेजाव लागोन। बेनिफ्राय स्ट्रिमा साइन्स। आङो एमटेक खालामगोन IIT आव। जोबोर खस्थ'नि गेजेरजोंसो जों गथ'खौ फरायहोदो, गथ' सानैखौबो। सासेखौ जेने तेने 5 सेमिस्टारालागै मोनोना, जेखि जाया फिसा साख्रिबाबो मावहोबाय अभाबावनो। बेनिफ्राय बिफंखौ जों मोजां फरायहोनांगोन होननानै आंबो बिदिनो नाजानानै नै 3 बोसोर जाबाय, दासो रेगुलार जाबाय साख्रिया। ओरैबायदि समस्या थांबाय आंहा, हौवानि बेमार, गथ' खानायखौ फरायहोनाय ओरैबायदि अभाब बेबायदि। बिनिफ्राय आंनि साख्रि जानानै गथ' गोदोरनियाबो ग्रोब जाबाय। बिदिनो फिसा सासेखौ मोजाङै फरायहोगोन होननानै जों बोलो फाराबाय आरो। दा जिहेतु रिजाल्ट ओंखारबाय, फिथाइबो मोजाङैनो लाबोनो हाबाय, बेसेबां गोजोननाय दं? गोजोननायाथ' आरो जाबावनांगौमोन, आरो लुगैबावदोंमोन, खिन्थु समस्याफोरानो फैबाय थायोना, कर'ना माबा माबि बिदि जानायावनो एसे गोसोआ एसेबां रंजानाय फैयाखै आरो। थेवबो जोङो दा हायार सेकेन्डारि फाइनेलखौ एसे नाजाबावनोसै। हायार सेकेन्डारि फाइनेलखौसो मेन होननानै सानोना गथ'आबो। गथ'आ बुंदों साइन्सआव फरायगोन आरो एमटेक खालामगोन होननानै। राजि ना? राजि। जों जि गोसो बेखौनो फरायहोगोन। जिखि जाया खालामनाबाबो गाइखेर फाननाबाबो फरायहोगोन होननानै जों बोलो फरायो। बेबायदिनो फरायहोगासिनो। गाइखेरबो फानोमोन? गाइखेर फानो, गथ'आनो लाना थाङोमोन गाइखेर। ओमफ्राय जितियानोखि गथ'आ बेयाव जानाय नङा होननानै बियो खैराबारियाव थांबा ओमफ्राय बिफाया होयो। बिफाया ओरैबायदि खस्थ' खालामबाय, आंबो बिदिनो साप्लाय खायो, गथ'आबो बिदिनो गाइखेर लाङो। बिदि फरायहोबाय आरो जेने तेने क्लास 8 बे क्लास 8 मोननानै जेने तेने 10 उथिबा जोंनि साख्रिया जाबाय। जानायनिफ्राय आरो कर'नाया मोनफैलायबायना। दा जिहेतु नोंथांनि गथ'आ बेबायदि फिथाइ लाबोबाय, बर' गथ'फोरखौ, बर' बिजोंजों फरायनाय गथ'फोरखौ मा होननानै थुलुंगा हरो? बर' गथ'फोरखौ आं अराय सम थुलुंगा होयो, बिमा बिफानि नोजोराव थानानैनो बर' मिडियाम फरायनानैनो गिदिर गोलाव जानो हायो। LP स्कुलाव फरायनानै जानो हायो मानसि गिदिर, डक्टर इन्जिनियार जानो हायो। नाथाय ओइ दिल्ली मुम्बाइआव इंलिस मिडियाम फरायनो दोननाङा, गोजानाव दोननाङा, गाज्रिसो जायो होनना बेखौ आं सानो आरो आंनि गोसोजों। आरो खाथि खालानिखौबो हदाय थुलुंगा होयो, मोजां फरायहो। बिमा बिफाखौ लोगो हमै आं बुङो गथ'फोरखौ मोजां फरायो। किसुमाना गाज्रिसो मोनो, बिराद खुगा बे मेदामा, बेखौ होखारहरनांगोन, बेबायदिसो जायो। दा आं मोजां गोसोजों साननानै आं बुङो, जोंनियाल'सो गोदोर जाबा जाया नङा,
नोंसोरबो मोजां जानांगोन टिउसन लाना थुलुंगा होसिगोन न' खाथि खाथिनिखौ आरो एलपि स्कुलावबो बिमाफोरा खाखि दङ एलपि स्कुलावबो बुङो मेडामा खुला खुलि बिमा बिफाफोरखौ लोगो हमै मोजां थुलुंगा होयो खिन्थु जि मिडियामानो जा गावनि गोसोजों आरो बिमा बिफानि नाजानाय गथ'नि नाजानाय फोरोंगिरिनि खोथा मानिनाय बे मोनथामाव सोलिलांबानो बे गथ'आ देरहासारो आरो